Abu Karpati मानसियालाय न' दंना गैया जाखो बाल माथो आगै फैज्रांसोलाय औ आब' आंसो दे आगै जिरायदो औ आब' नै आब' नोंसिना माथो हिनजाव खारसन फैदोंमोनलाय औहाय आगै खारसन फैदोंमोन उन्दै बैसो हाबाबो होनो मोना बोसोरनै थानानै होनोसै खामानिफोरखौनो दाबो मावजोब रोङोना रोङाथाय फैसाबो थाइसेबो गैया आंनाव बेखायनो बेंगालरावसो फिसालाखौ खामानि मावनो थिनहरबाय आं आगै ओइ बुरि मानसि सासे फैस्लाबनो हायो मा खोथा एरनायबाय थादों नोंलाय नोंसोरलाय खारसन लिंहरदों दा आंखौ फिसालाखौ मोजां मोजां होननानै फुस्लायनानै दाना गोजानाव दोनहरनानै आंखौसो बेबायदि बखिबाय थादों नोङो फाग्लि खुगा गाज्रि आयौ आब' माथो नोंना बिहामजोआ खुगा गोराथारलाय थाथ'दो आब' आं थांसै गिलायलांबायसो आं दे थांदो आगै खारसननाय हिनजाव हाबा रोङा सैमा सोंनायाव अरनो रोङा गोदोनि आबौ आबैया बुंमारो खारसननाय हिनजावा आखल गैया बाजै नों मानो बिदि मानसि सासे फोस्लाबनो हायै मोजां गाज्रि रायलायबा नों मानो आइजों नांलायो बिदिबा नोंखौ सोर मोजां मोनो नोंनि नोङो मोजाङा मानसि सासे फैबाथाय खोथा एरना होनाय रायखोमानायल' फुंजानि फन रायलायबाय थाखो बिहामजो रानियालाय दासिमबो थोरसिबो सुवा लथाबो सुवा माला जानांगौ माला लोंनांगौ सानजौलायलांबाय नै बुरि मा जाखालाबायदों नोंसिनलाय खामानि दामानि मावनानै जाहोनोलाय आं हाबा जाखायाखै थांफिनसैसो आङो थादो फाग्लि बुरै थांफिनसै आहा थां जेबो अरजाबाया देनां बैसो जाबा मोजां बिहामजो लायगोन थांदों मोजांसो जादों आयै बेबायदि मानसिया बे मानसिया जोंनि न'खौ थाबाय थाबा दावराव दावसि जाबाय थागौमोन आयै थौदो आइ जोंहा न' सिङाव थांसै आयौ आब' खारफाथिनि नाम्बारा बबेहाय दंथाय नागिरनांसिगोनसो औ हेल' आब' खारफाथि माथो नोंना न'आनो खारलांफिनबाय होनलाय मानसिखौनो नायनोबो नुखाथारदां खारफालांगोन मोनखादोंमोन आङो आंहाबो फिसालाया गोजानाव मास्टार मावनाय दङ हिनजावसो लाबोसिगोन ना मासिगोनथाय बैसो जायोनो सिन्थासो जाबाय आङो दे होमबा दोनथ'सै दे जालाहाय जाला फिसालाखौ खबर लाहराबा जाला आङो